बिबार बारनायजों बायदेमलाय सिदेमलाय मोसाग्लांनायजों बेसे समायदों रंजालि बैसागुआ बेसे समायदों रंजालि बैसागुआ बयबो आमफ्राय गोरलै गोरलै बार बारनायजों गेवलां गेवलां बिबार बारनायजों बायदेमलाय सिदेमलाय मोसाग्लांनायजों बेसे समायदों रंजालि बैसागुआ बेसे समायदों रंजालि बैसागुआ हारिनि आफादफोरा सावरायै माबोरैबा साबसिन खालामनो हागोन बेनि थाखाय नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों दिनै बानजायनायाव दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनाय आफादगिरि नोंथां हाबाफारियावनो नुजाथिफैनो हानाय दिनैनि बिदा गेदेर खाम्फा बरगयारि जौस्राङाव जिरायनाय गुबुन बिबार बावजोंगिरि फसंथानायनि मुङाव जोंनि बिबार बावजोंगिरि दख'र आफादनि बोसोनगिरि बिदा गेदेर खुलुमबाय जिबा दख'र फरायसा आफादनि सिङावनो कमिटिनि चेयारमेन मनतुस बसुमतारी थाखाय दख'रानि मानगोनां फिरफिलाखौ दख'र आफादनि बर' फरायसा आफादनि बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकी सकनि हटेल फामी पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिक्यूटिव, एयारपोर्ट रिटेल यूटिलिटी, एयारपोर्ट मैनेजमेंट आरो हस्पिटालिटी मैनेजमेंटनि थाखायबो इंटरव्यू होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 9 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा।
बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।